Hello aspirants. Last class of time period खिना होबायमोन planning commission नि 5 year planning नि time period फोर होबाय एबार next जों start खालामगोन first 5 year plan एबार फोरगोन मा first 5 year plan आं sort out read first 5 year plan बे first 5 year planning आ मालानिफ्राय जादोंमोन बे first 5 year planning आ 1951 निफ्राय start जानानै 1956 सिम that means 5 year नि गेजेराव जादों एबार बे first 5 year planning आ मोनसे मॉडेल फॉलो खालामो बे मॉडेला सोरनि मॉडेल फॉलो खालामो बे मॉडेला जाबाय हार्वर्ड डोमार मोनसे मॉडेल थायो जे एबार 5 year planning खौ माबायदि जों खामानि मावगोन बेनि सायाव मोनसे मॉडेल बानायनाय जायो बे मॉडेल बानायग्राया मा हार्वर्ड डोमार बे हार्वर्ड डोमारनि मॉडेलखौ फॉलो खालामगोन फर्स्ट 5 year plan ओमफ्राय नेक्स्ट मोनसे ऑब्जेक्टिव दङ ऑब्जेक्टिवआ जाबाय एबार 5 year planning आव जों मानि सायाव खामानि मावगोन बे जाबाय ऑब्जेक्टिवआ जाबाय डेवलपमेंट ऑफ एग्रीकल्चर that means एग्रीकल्चर को डेवलप खालामनायनि सायाव फर्स्ट नि 5 year planning आव मा खालामगोन खामानि मावगोन एग्जाम फर्स्ट क्वेश्चन फैयो बेनिफ्राय फर्स्ट 5 year planning नि टाइम पीरियडआ मालानिफ्राय मालासिम 1951 निफ्राय 1950 सिम एबा एग्जाम फैबाव आरो फर्स्ट 5 year planning आ माला स्टार्ट जादोंमोन 1951 ओके एबार एग्जाम फैयो जे फर्स्ट 5 year planning आ बबे मॉडेलखौ फॉलो खालामो माने आन्सरा मा जागोन हार्वर्ड डोमार मॉडेल एबार एग्जाम फैबाव जे आरो उल्टा फैयो हार्वर्ड डोमार मॉडेल दङ बे हार्वर्ड डोमार मॉडेलखौ बबे मोनसे 5 year planning आव फॉलो खालामनाय जादोंमोन आन्सरा मा जागोन फर्स्ट 5 year plan ओके एबार नेक्स्ट ऑब्जेक्टिव दङ क्वेश्चनआव फैबावगोन जे फर्स्ट 5 year planning नि ऑब्जेक्टिवआ मा माने आन्सर जायलागोन फर्स्ट 5 year planning नि ऑब्जेक्टिवआ जाबाय मा डेवलपमेंट ऑफ एग्रीकल्चर नि सायाव मा होगोन एग्रीकल्चर डेवलपनि सायाव मा होगोन खामानि मावगोन डेवलपमेंट ऑफ एग्रीकल्चर बा आरो क्वेश्चन नि सायाव उल्टा फैलायगोन डेवलपमेंट ऑफ एग्रीकल्चरआ बबे मोनसे 5 year planning नि ऑब्जेक्टिवमोन ओके एबार नेक्स्ट फर्स्ट 5 year planning आव मा खालामदोंमोन डेम बानायदोंमोन गभर्नमेन्टआ मा बानायदोंमोन गंथाम डेम बानायदोंमोन 3 माने गंथाम डेम बानायदोंमोन बे डेमफोरा मा फर्स्ट डेमखौ बानायदोंमोन बिसोरो पान्जाबाव बानायदोंमोन पान्जाबाव मा डेमखौ बानायदोंमन पान्जाबाव मा डेम दङ भाक्रा नांगाल डेमखौ बानायदों भाक्रा नांगाल डेमआ बबे दैमानि सायाव दङ होनबाथाय सतलज दैमानि सायाव जेब्ला डेमनि क्लास जागोन ना डेमनि क्लासाव सिदा बेनि क्वेश्चनखौ जों बेखौ एक्सप्लेन खालामगोन बेनिखायनो गोसोआव लाखि भाक्रा नांगाल डेमआ बहा दङ पान्जाबाव बबे दैमानि सायाव दङ सतलज रिभारनि सायाव दङ एबार नेक्स्टआव आरो डेम बानायबावदोंमोन नेक्स्ट डेमआ जाबाय बहा बानायदोंमोन पान्जाबनिया थांबाय नेक्स्टखौ बानायदोंमोन ओडिशायाव बानायदोंमोन नेक्स्ट डेमआ जाबाय बहा ओडिशायाव मा डेम बानायदोंमन हिराकुड डेमखौ बानायदोंमन बे हिराकुड डेमआ मा दैमानि सायाव दङ महानदी दैमानि सायाव मा बानायदोंमोन हिराकुड डेम नेक्स्टआ जाबाय बहा नेक्स्टआ जाबाय वेस्ट बेंगल झारखंड आरो छत्तीसगढ़ बेनि नांजाबनाय बेयाव मोनसे डेम बानायदोंमन बे डेमनि मुङा जाबाय मा दामोदर वैली प्रोजेक्ट सॉरी बे दामोदर वैली प्रोजेक्टआ मा दैमानि सायाव दङ होनबाथाय दामोदर दैमानि सायाव दङ बेखौ खनसे नायनानै ला लिरनायखौ खनसे नायनानै ला फर्स्ट डेमआ जाबाय पान्जाबाव बानायनाय डेमनि नामा मा भाक्रा नांगाल डेम बे बबे दैमानि सायाव दङ सतलज दैमानि सायाव नेक्स्टआ जाबाय मायाव ओडिशायाव बानायनाय डेमनि मुङा मा हिराकुड डेम एबार हिराकुड डेमनि उनाव मा जाबावलायबाय नेक्स्टआव बे बहामोन महानदीनि सायाव नेक्स्टआव मायाव बानायलायबाय वेस्ट बेंगल झारखंड आरो छत्तीसगढ़नि माने नांजाबनायाव बेखौ मायाव बानायदोंमोन बेनि मुङा मा दामोदर वैली प्रोजेक्ट दैमानि मुङा मा दामोदर आरो बे दामोदर दैमाखौ मा होननांगोन इंटरेस्टिं क्वेश्चन दामोदर दैमाखौ मा होननांगोन कमेन्ट आव दामोदर दैमाखौ मा होननांगोन सर ऑफ बेंगल होननांगोन सर ऑफ बेंगल
So example question here solo of Bengal pada mobile ma hubungan nane pada masakan static part of cover jalan kadang static part of cover jalan kadang maybe dam equation na before static part equation static part of masalah cover kadang cover kalam kadang. So first 5-year planning ni fry bekina important ara 1952 out 1952 out manse start jab on 1952 out 1952 maza 1952 no 1956 out 1956 आव मा जाबोदोंमोन मोनसे बे जाहैदोंमन गभर्नमेन्टआ मा इन्ट्रोड्यूस खालामदोंमन 1956 ने बे सेकेन्ड पार्ट अफ 1956 ने बे सेकेन्ड 5-year प्लेनिंग अफ फैगोन बेनि सिगाङाव 1952 ने इम्पोर्टेन्ट 1952 मा CDP स्टार्ट खालामदोंमोन गभर्नमेन्टआ मोनसे लन्च खालामदोंमोन मा CDP नि फुल मिनिंआ जाबाय कम्युनिटी डेभलपमेन्ट प्रोग्राम community development program is correct 1952 मोनसे आरो मा स्टार्ट खालामदोंमोन community development program बेखौ स्टार्ट खालामदोंमोन सरि एसे बावगारना दं गेजेराव सरि so community development program बेखौ मा खालामदों गभर्नमेन्टआ लन्च खालामदों ओके पेपर नेक्स्ट आव मा इम्पोर्टेन्ट सेकेन्ड 5-year plan इम्पोर्टेन्ट सेकेन्ड 5-year plan एसे नॉइज फैदों जानांगौ गारिनि सो एसे मा खालामना जाबाय एडजस्ट खालामजोबानो जाबाय जेहेतु जोङो गोदान स्टार्ट खालामनाय नालाय बारा फेसिलिटी गैथ'आ ओंखायनो एसे एडजस्ट खालामदों सरि भिडिअ मोनसे सेट खालामनायनि ना एबार नेक्स्ट सेकेन्ड 5-year प्लेनिं बे सेकेन्ड 5-year प्लेनिंआ मालानिफ्राय स्टार्ट जादों 1956 निफ्राय 1961 सिम 5-year नि थाखाय फैलायबाय एबार 1956 निफ्राय 1961 सिम माया फैबाय सेकेन्ड 5-year प्लेनिंआ फैलायबाय ओके एबार बे बहुत इम्पोर्टेन्ट सेकेन्ड 5-year प्लेनिंआ मालानिफ्राय मालासिम नाथाय 1956 निफ्राय 1961 सिम एबार मडेला इम्पोर्टेन्ट बेनियाबो मडेला सोरनिमोन मडेला जाबाय महालबनिश बेनि मडेला सोरनि फल' खालामदोंमोन बेयो महालबनिश महालबिशनि माखौ फल' खालामदोंमोन मडेलखौ फल' खालामदोंमोन एबार जाबाय महालबिश आरो मोनसे बुंबावो बेखौ मा होनो फादार अफ स्टॅटिस्टिक्स महालबिश मा होनो फादार अफ स्टॅटिस्टिक्स होननानै बुङो एबार बेनि डेट अफ बार्थआ जाबाय मा 24 जून खालि बियो जोनोम जादोंमोन सोरो महालबिशा जोनोम जादोंमोन आरो 24 जुनखौ मा खालामदों बेनिखायनो नेशनल स्टॅटिस्टिक्स डे सेलिब्रेट खालामनाय जायो एबार कमेन्टआव लिर लास्ट क्लासाव मोनसे बुस्थु फोरोंदोंमोन आङो लास्ट क्लासाव फोरोंदोंमोन बे जाबाय नेशनल इन्जिनियारिं डेखौ माला सेलिब्रेट खालामनाय जायो आरो मोनसे कमेन्टआव लिरबाव बे जाबाय फादार अफ इंडियन प्लेन बे सर बेखौ कमेन्टआव लिरना होबानो जाबाय ओके एबार नेक्स्ट मडेला सोरनि महालबिशनि मडेल आरो महालबिश मा होनो फादार अफ स्टॅटिस्टिक्स माला जोनोम जादोंमोन 24 जुनाव ओके इनफ्राय ऑब्जेक्टिवा इम्पोर्टेन्ट बिनियाबो सेकेन्ड 5-year प्लेनिंनियाबो मा इम्पोर्टेन्ट ऑब्जेक्टिवा इम्पोर्टेन्ट एबार बेनि ऑब्जेक्टिवा मा ऑब्जेक्टिवा जाहैबाय डेभलपमेन्ट ऑफ industries that means second 5-year planning आव डिसिजन लाबाय जा गभर्नमेन्टआ एबार मा खालामनांगौ इंडस्ट्रीफोरखौ एसे डेभलप खालामनांगौ एबार इंडस्ट्री डेभलप खालामनो मा खालामबाय बे 1956 आव मा खालामदोंमोन गोदान एबार मा खालामदोंमोन इंडस्ट्री मा खालामदोंमोन एस्टाब्लिश खालामदोंमन ओके गोदान मा खालामदोंमन इंडस्ट्री डेभलप खालामदोंमन एबार बेयावनो 1956 आवनो मा खालामदोंमोन गभर्नमेन्टआ मोनसे लन्च खालामदोंमोन बे जाबाय मा बे जाबाय introduced new industrial policy गभर्नमेन्टआ मोनसे गोदान इंट्रोड्यूस खालामदोंमोन introduced industrial new policy example question is industrial new policy माला स्टार्ट जादोंमोन होननानै बे मा फैयो एग्जामाव फैबाय थायो ओके बे सेकेन्ड 5-year प्लेनिं आवनो आरो गभर्नमेन्टआ मा स्टार्ट खालामदोंमोन इंडस्ट्रियल प्लान स्टार्ट खालामदोंमोन बेनि मा स्टार्ट खालामदोंमोन इंडस्ट्रियल प्लान
स्टील प्लांट स्टील प्लांट मा खालामदोंमोन स्टार्ट खालामदोंमोन स्टीलनि गिदिर गिदिर मा बानायदोंमोन एबा कंपनी एस्टाब्लिश खालामदोंमोन आरोना एबार स्टीलनि बे स्टील प्लांट खालामनायाव इन्डियाथ' बिदि मा नङा एक्सपार्ट जाथ'वाखै इन्डियानियाव बिदि मा फाइनान्शियल कन्डिशनबो दङबाबो एसे खम माबा माबि बहुत प्रब्लेम दंमोन आरोना बेनिखायनो मा खालामबाय बेलेग बेलेग कान्ट्रिजों लोगो नांनानै बेखौ स्टील प्लांटखौ गंथाम गायसनदोंमोन खैथा गायसनदोंमोन टटेल स्टील प्लांट गंथाम गायसनदोंमोन एबार 2023 नि SSC GD क्वेश्चन फैदोंमोन बेयो जे सेकेंड 5 इयर प्लानाव स्टील प्लांटखौ गंबेसे गायसनदोंमोन बे जाबाय गंथाम ओके आरो 2023 निनो जाहैबाय मा SSC स्टेनोग्राफी बोसोनदोंमोन जे गंबेसे गायसनदोंमोन ओके SSC स्टेनोग्राफी आरो बोसोनदोंमोन जे सेकेंड 5 इयर प्लानिंगनि जाय मडेल बे मडेला सोरनि फलो खालामदोंमोन महालबनिसनि ओके एबार बेयाव स्टील प्लांटफोरा जाबाय फार्स्ट स्टील प्लांटखौ बहा गायसनदों रौरकेला होननाय मोनसे जायगायाव गायसनदोंमोन बे रौरकेलाया बहा दङ बे दङ ओडिशायाव दङ ओडिशायाव मा रौरकेलाया दङ आरो बेखौ बबे कान्ट्रिजों टाइप खालामना बानायदोंमोन बेखौ बानायदोंमोन जार्मानी बेखौ जार्मानीजों मा खालामनानै जार्मानीजों टाइप खालामनानै बे कम्पानिखौ गायसनदोंमोन एबार जाय बे सेकेंड स्टील प्लांट बेखौ गायसनदोंमोन दुर्गापुरा बहा दङ बे दुर्गापुरा दङ वेस्ट बेंगल दङ बे दुर्गापुरा सेकेंडआ जाबाय दुर्गापुर बे बबेयाव दङ वेस्ट बेंगल दङ आरो बेखौ बबेजों स्टार्ट खालामना गायसनदोंमोन बे जाबाय UK एबार नेक्स्टआव जाबाय UK नि उनाव नेक्स्टआव जाबाय थार्डआव जाबाय बिल्लाय एबार बेयो बहा दङ बे दङ बिल्लाया दङ ओडिशायाव दङ सॉरी छत्तीसगढ़ दङ छत्तीसगढ़ दङ आरो बेखौ बबे कान्ट्रिजों लोगो नांनानै गायसनदोंमोन बेखौ रासियाजों लोगो नांनानै गायसनदोंमोन स सेकेंड 5 इयर प्लानिंगआव स्टील प्लांट गायसनदोंमन गंथाम बबे फार्स्ट रौरकेला होननाय जायगायाव बबे दङ बे ओडिशायाव बबे हादरजों लोगो नांना गायसनदोंमोन बे जाबाय जार्मानी नेक्स्टआव बहा गायसनदोंमोन दुर्गापुराव बे दुर्गापुरा बहा दङ वेस्ट बेंगलाव बेखौ बबेजों लोगो नांना गायसनदोंमन UK आव नेक्स्टआव जाबाय बिल्लाय बे बहा दङ छत्तीसगढ़आव बे बबे कान्ट्रिजों रासियाजों SSC GD नि थाखाय नोंथाङा इम्पोर्टेन्ट नङा बाट SSC नि बाकी स्टेनोग्राफी CPO माखासे एग्जामनि थाखाय बेखिनिया इम्पोर्टेन्ट ओके बाट GD नि थाखाय मोनथाम कम्पानिनि नामा इम्पोर्टेन्ट नङा नैबे इम्पोर्टेन्ट ओके गंबेसे गायसनदोंमोन बेल इम्पोर्टेन्ट इनिफ्राय 1959 आव मा जादोंमोन मोनसे टीवी चेनेल दङ ना इन्डियानि बे टीवी चेनेला मा दूरदर्शन टीवी चेनेल बे दूरदर्शन टीवी चेनेल को माला गायसनदोंमोन बताय मालानिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन 1959 निफ्राय दूरदर्शन टीवी चेनेल को स्टार्ट खालामदोंमन दैट मींस सेकेंड 5 इयर प्लानिंग नि समाव मा खालामदोंमन दूरदर्शन टीवी चेनेल को मा खालामदोंमन स्टार्ट खालामदोंमन ओके नेक्स्ट जाबाय इनफ्राय थर्ड 5 इयर प्लान सेकेंड 5 इयर प्लानिंग नि नो माय इम्पोर्टेंट थर्ड 5 फर्स्ट सेकेंड 5 थर्ड 5 इयर प्लान एबार थर्ड 5 इयर प्लानिंग नि टाइम पीरियड माला थर्ड 5 इयर प्लानिंग नि टाइम पीरियड जाबाय थर्ड 5 इयर प्लानिंग नि टाइम पीरियड जाबाय 1961 निफ्राय 1966 बे एसे अनलकी 5 इयर प्लानिंग जादों थर्ड 5 इयर प्लानिंग एसे अनलकी 5 इयर प्लानिंग मानो होनबाथाय मा जादोंमोन 1962 आव मा जादोंमोन 1962 आव इंडिया चाइना वार मा जादोंमोन इंडो चाइना वार जादोंमोन इंडो चाइना वार जाना लायबाय दैट मींस बेयाव मा जादोंमोन जेब्ला वार मोनसे जायो वाराव मा जायो बिराद खर्सा जायो बहुत खर्सा जायो वारफोर जाबाथाय मा जायो बिराद खर्सा जायो ओमफ्राय खर्सानि थाखाय मा जायो एसे इकोनॉमिक कंडीशना डाउन जालाङो नेक्स्टआव जाबाय 1964 आव मा जालायबाय डेथ ऑफ नेहरू जाहैबाय मा जालायबाय नेहरूआ जवाहरलाल नेहरूआ मा जाहैबाय डेथ जाहैबाय जवाहरलाल नेहरूआ डेथ जानायनि उनाव बेयाव 1964 आवनो 1964 आव मा जालायबाय लाल बहादुर शास्त्रीया न्यू पीएम आ सोर जाखो न्यू पीएम आ लाल बहादुर शास्त्री मा जालायदोंमोन गोदान प्रेसिडेन्ट जालायदोंमन एबार प्रेसिडेन्ट सॉरी प्राइम मिनिस्टार एबार 1965 इम्पोर्टेन्ट 1965 आव मा जालायदोंमन 1965 आव
Indo-Pak War, Indo-Pakistan War, war जोङो war जाबाय थाबाय दा बे Indo-Pakistan War जों देरहादोंमोन नंगौ देरहाना मा जादों इन्डिया देरहादोंमोन नंगौ देरहाना मा जादों बेसेबा फैसा खरसा जादोंमोन वारनि नामाव खरसा जादोंमोन जायाखै फैसा खरसा जादोंमोन माबा माबि बहुत इनसिडेन्ट जादोंमोन बेनि थाखाय मा जादोंमोन कान्ट्रीनि जाय बे इकोनॉमिक कंडीशना बिराद डाउन जालांदोंमोन जेब्ला कान्ट्रीनि इकोनॉमिक कंडीशना डाउन जालाङो ओंखायनो मा खालामदोंमोन नेक्स्टआव बेनि उनाव 1966 आव 4-5 year प्लेनिं फैनांगौ बा 4-5 year प्लेनिं फैयाखै मा फैदों प्लेन हलिडे दैट मींस बेयाव मा जाफैदोंमोन 5 year प्लेनिंआ दसे ब्रेक जाफैदों 5 year प्लेनिंआ मा जादों ब्रेक जादों ओके बेलाय क्लियर ना आरो बेवहाय आरो मोनसे दंबावो 1966 आव 1966 आव मा जादोंमोन डेथ अफ लाल बहादुर शास्त्रीया बहा थांदोंमोन लाल बहादुर शास्त्रीया टास्केन्टआव मोनसे मा खालामदोंमोन एग्रीमेंट दंमोन बे एग्रीमेंटआव थांदोंमोन एबार कमेन्टआव लिरना टास्केन्टआ बबे कान्ट्रीनि कैपिटल बेखौ कमेन्टआव लिरबानो जाबाय गासिबो ओके 1966 आव लाल बहादुर शास्त्रीया बेयाव थैलायदोंमोन बेनिफ्राय नेक्स्ट टाइम 4-5 year प्लेनिं फैनांगौमोन 4-5 year प्लेनिंआ फैयाखै 4-5 year प्लेनिंनि जायगायाव मा फैबाय प्लेन हलिडे मा फैखो प्लेन हलिडे दैट मींस मायाव थांबाय बियो हलिडेआव थांबाय जोंना 5 year प्लेनिंआ मा जाबाय हलिडेआव थांबाय बेखौ मा नाम प्लेन हलिडे प्लेन हलिडेनि टाइम पिरियडआ बिराद इम्पोर्टेन्ट प्लेन हलिडेनि टाइम पिरियडआ मालानिफ्राय 1966 निफ्राय 1969 सिम एबार प्लेन हलिडेआव मा जादोंमोन बिराद इम्पोर्टेन्ट प्लेन हलिडेआव मा जादोंमोन ग्रीन रिवोल्यूशन एबार ग्रीन रिवोल्यूशन माने मा जाय बे जोंनि आबाद मावनाय बेयाव जों आबाद मावनानै फिथाइ मोनो ना एबार बे फिथाइफोरखौ बारायनो नागिरनाय गोबां बिबांनि फिथाइ मोननो थाखाय जों मा खालामदोंमोन सरकारा मा खालामदोंमोन बे समाव मोनसे रिवोल्यूशन लाबोदोंमोन बे रिवोल्यूशन नामा मा ग्रीन रिवोल्यूशन ओके एबार बे ग्रीन रिवोल्यूशनाव मा दङ फादार दङ एबा ग्रीन रिवोल्यूशननि बिफा दङ आफा दङ ग्रीन रिवोल्यूशननि सानै बिफा दङ सासेया जाबाय बुहुमनिनो वर्ल्डनि बिफा आरो सासेया जाबाय इन्डियानि बिफा ग्रीन रिवोल्यूशननिया बिफा दङ आफा दङ सानै दङ सासेया जाबाय वर्ल्डनि आरो सासेया जाबाय मानि इन्डियानि जाय बे वर्ल्डनि दैट मींस बुहुमनिनो आफा बेनि नामा जाबाय मा नॉर्मन बर्लकआ जाबाय ग्रीन रिवोल्यूशननि आफा माने आफा ग्रीन रिवोल्यूशननि वर्ल्डनि आफा एबार इन्डियानिबो आफा दङ इन्डियानिबो बिफा दङ जोंनि आफा दंलाय ग्रीन रिवोल्यूशननि बेनि नामा मा एम एस स्वामीनाथन स्वामीनाथना जाबाय बेबो मा आफा माने आफा बेबो इन्डियानि ग्रीन रिवोल्यूशननि आफा बिफा ओके एबार एग्जामाव ना खतरनाक क्वेश्चन फैयो बेनिफ्राय आं कल एग्जामाव ने माबा बे एग्जामाव फैखांबाय अलरेडी बे फैदोंमोन जे ग्रीन रिवोल्यूशननि वर्ल्डनि फादार माने सोरखौ मिथियो नॉर्मन बर्लक बिदि क्वेश्चन फैदोंमोन ओमफ्राय ग्रीन रिवोल्यूशननि इन्डियानि फादार सोरखौ मिथियो एम एस स्वामीनाथन बेफोर क्वेश्चना बहुत इम्पोर्टेन्ट एबार ग्रीन रिवोल्यूशनाव मोननै आबादनि सायाव मा खालामदोंमोन मोननै आबादनि सायाव खामानि मावदोंमोन ग्रीन रिवोल्यूशन बे जाबाय क्रप्स आबादफोरा मा मामोन क्रप्सआ जाबाय राइस एन्ड व्हीट एबार बेयो मा फैगोन बेयो क्वेश्चनाव फैगोन जे मा मामोन ओके आबादा मा मामोन राइस एन्ड व्हीट बेबो क्वेश्चनाव फैगोन एबार मा टाइपनिमोन बे जाबाय HYV आ बहुत इम्पोर्टेन्ट टाइप्सआ बे जाबाय मा हाई yield variety बे मोनसे वर्ड गोसोआव लाखिबानो जाबाय हाई yield variety बेनि ग्रीन रिवोल्यूशननि समाव क्रप्सनि टाइपआ मा बायदिमोन HYV दैट मींस हाई yield variety मोन बे बहुत इम्पोर्टेन्ट बेखिना क्लियर जादों ना बे एरिया मा एरियायाव बेनि इफेक्ट गोलैदोंमोन एरिया मा एरियायाव इफेक्ट गोलैदोंमोन बे जाबाय पान्जाबाव मेनलि बहा पान्जाबनिफ्राय वेस्ट यूपी पान्जाब वेस्ट यूपी आरो हारियाना बेफोरबायदि जायगायाव बहुत इफेक्ट गोलैदोंमोन माने डेभलप जादोंमोन आरोना बेनो क्वेश्चनाव फैयो जे ग्रीन रिवोल्यूशना बबे एरियायाव बांसिन इफेक्ट गोलैदोंमोन बे जाबाय पान्जाब वेस्ट यूपी आरो हारियाना ओके ग्रीन रिवोल्यूशननि क्वेश्चनफोरखौ आं खनसे रिपिट खालामफिननानै नाय प्लेन हलिडेनि टाइम पिरियडआ जाबाय 1966 निफ्राय 1969 एग्जामाव क्वेश्चन फैगोन जे फर्स्ट प्लेन हलिडेआ मालानिफ्राय मालासिममोन आन्सारा जाहैगोन मा 1966 निफ्राय 1969 एबा ग्रीन रिवोल्यूशन
जाय बे ग्रीन रेवोल्यूशना माजों सोमोन्दो गोनां आबादजों सोमोन्दो गोनां मा आबादजों राइस एन्ड व्हीटजों सोमोन्दो गोनां एबार ग्रीन रेवोल्यूशननि आफा होनबाथाय सोरखौ मिथियो दैट मींस फादार ऑफ ग्रीन रेवोल्यूशन सोर फादार को लिखनो थांगोन फादार को लिरनानै माबा कन्फ्यूजन जाबाय ग्रीन रेवोल्यूशननि फादार एबा वर्ल्डनि फादार आरो नैबे जाबाय मानि नैबे जाबाय इंडियानि फादार आफा एबा मा आफा सासे वर्ल्डनि आरो सासे इंडियानि आफा ओके फादार ऑफ ग्रीन रेवोल्यूशन वर्ल्डनि फादारा जाबाय सर नॉर्मन बर्लक आरो इंडियानि आफाया सर एम.एस. स्वामीनाथन मा टाइपनि क्रॉप्स यूज खालामो मा टाइपनि माने प्रोडक्ट यूज खालामो HYV हाई येल वैरायटी एरिया जाबाय पंजाब वेस्ट यूपी एंड हरियाणा क्लियर एबार नेक्स्ट आव फोर्थ 5 ईयर प्लान के स्टार्ट खालामनायसै फोर्थ 5 ईयर प्लानिंग